माबे औ हेलौ नोंखौ लायनो थांगासिनो आं थोरसि लथासो सुगासिनो दा मोनायाव थांनांगौल'सो होनखासै हाब नोंथां मा मोनायाव थांनो जालायखौरा नोंहालाय माबा नोंथां मोनायाव अखा हाबा एम्बु लायनो थांनायखौ होनदां नै खारलायबाय होद मा खालायखोब्रा नुवाखै हाबा जानाय हिनजावा सोरजोंबा खारलायबायना होद बेफोरलाय आजिखालि नर्मेलसो ओंखाम जानायाव दै लोंनायफोर बायदिसो बेफोरो ना मा होनो औ हेलौ बोरो माथो दाबो फैदिया आं फैबायथ' सफैबाय नै आं थांगासिनो मोनसै नेनो बाबाय आयै मा जालायखोब्रा है मोसौसो आखु दाखुआवसो साइकेलाबो दासो सेनगनांगौ ना गोबावसो जाबायमोन नामा मैना आइसोर साइकेल बोरायजोंसो फैलायबाय आरो नोङो मटरबो बाया माबो बाया बायगोनलै सना बायगोन देना नोमफा हरनाय फैसाजों बायगोन आं लाजिथाराबो आया नंगौब्रा जाम्बि माल माथा रोगारा गारिखौनो बायगोन आं देना नोंसिनाव थांबा माल माथा लाबोनो मोननायनि गोदाव सोराव दाबुंथाराय नोङो हादो थांसै आङो माथो दाबो फैया बेलाय मा जाखो एफा गोबावलाय इसे गोबाव जायो नेनोसो बाथारखाबायमोन आं है लामायाव सेन गबोनायानोलै बाइकआ बेखौ सोनायावनो गोबाव जाबोदों आइसोर बाइकआनो सेन गलायलायो आरो है गवा जाबाय फै गाखोफैदो दिनै माबायदि नुदोंब्रा आंखौलाय महरा जेरै दं बिदिनो नुगोन आरो माबायदिथ' नुबावनांगौ माने आं दिनै एसे दाम गोसानि क्रिम फुनदोंमोन नालाय ओंखायनो साबसिन नुदों सानदां दे बेबायदि गावनि महरखौल' नायबाय थानोसै आरो जेबो मावनो गोसो जाथारा नामा बे बाइक बोराय रायखौनो सालायबाय थानोसै बाइकआबा मालायनिसो मा